to my channel आं जनालि बसुमतारी जनालिनि जिउआव नोंथांमोनखौ गासैखौबो बराय हरबाय आं दिनै मोनसे रेसिपि शेयार खालामनो थांनो नागिरदों बिराद टेस्टी सिम्पल रेसिपि किन्तु मा बेखौ आं उनाव खोन्थागोन बेनि थाखाय बेनि इनग्रेडियेन्ट्सनि थाखाय जों दा बेखौ बायनो थांनो नागिरदों मार्केटाव आं दा जानोसै रेडि बेनि उनाव लोगो मोनलायगोन मार्केटाव बाजाराव थांनो गोनां जायोब्लाथाय ओरैबायदि खस्थ' मोनखायो आङो ओरैबायदि लामाया गाज्रि जाजोब्बाय नायलाय माबायदि जाजोबखो गारि गुराबो फैया ओमफ्राय जि गोबाव नेनानैसो बेटारि गारि मोनबाय गंसे होमबा थांबाय थानोसै जों दा बाजाराव मोनफैबाय नै बागानपारा हाथाय ओमफ्राय हाथायाव थांनोसै हाथाय सिङाव हाबहैनोसै मा दं मा गैया नागिरनोसै इनभेस्टिगेशन खालामहैनोसै जों मोनानो थाइबेंखौ फसायनानै लाबाय इसे ओमफ्राय नै मेन कर्सखौ लाबाय मैदा बे गैयाबा जाया ओमफ्राय लाबाय गलमरिस ओमफ्राय जिराबो गैयामोन जिराखौबो एसे लाफादेरबाय ओमफ्राय मोजां मुला नुनायखाय लाफैबाय ओमफ्राय बेहायनो 10 थाखा मुथा ओमफ्राय नायलाय आनै सासे जानाया बेटुनो बिराद फैसा जासिदोंमोन बेसेरा लायाखै आंना मेथाइ दंखायो होननानै लाथारासै बियो गुजब बेटु आलाय टिउसना ओमफ्राय बाजारनिफ्राय फैबाय जोङो दा ओमफ्राय उनाव फैनानै लामायावहाय बेदर दखानाव बेदर लानो हाबबाय बे रेसिपियावबो नांखागोन नालाय ओंखायनोथ' बेदरखौ लानोसै होननानै हाबबाय ओमफ्राय मुखुबथार मालाय मादैया ओमफ्राय नै दा लाबाय बेदरखौ ओमफ्राय दा बेनि उनाव थांसै जों न'आव सोनानै लाबोबाय बे बेगाव गासिखौबो ओमफ्राय दा शेयार खालामनोसै नोंथांमोननि सिगाङाव बे रेसिपिखौ नोंथांमोनाबो नायलांदो लासै लासै फ्रेश जानानै रेडि जाबाय आं रेसिपिखौ बानायनो ओमफ्राय आं खिन्थाथ'वा मा रेसिपि बे बयबो रोंखागौ बे रेसिपिखौ एकदम इजि जेरावबो मोनलाबाय एभेलेबलथार किन्तु आंनि थाखाय माने स्पेसियेल बेयो खारन जोंहानि न'आव गासिबो मोजां मोनो ओमफ्राय जे दिनखालि बेखौ बनायगोन होनो बे दिनखालिनो प्राय रेडि जाखाजोबो जानो थाखाय बेनिखायनो आंनि थाखाय स्पेसियेल ओमफ्रायनो जों बिराद इन्जय खालामनानै जायो बे दिनखालि ओंखाम सोंखाम जालाया आइडिया लागायनो हागोन बेखिनि बुस्थुफोरखौ नुनानै जे आं मा खालामनो नागिरदों मा रेसिपि जागोन मा खालामनो नागिरदों आङो हमनो हादोंना मा बेयो बेहायनो आइडिया लागायनो हायो जे मा रेसिपि बानायनो नागिरदों Yes, obviously, Momo. Nay. हमनो हाबाय ना मा बे Yes, Momo. रेसिपिखौथ' बयबो मिथिखायो माबायदि बानायगोन माबा माबि होबाय बान्दा कबि सोबाय माबाबाय बिदि आरो मिथिखायो आं माबायदि बनायगोन बेखौ नोंसोर नायबानो जाबाय ने नायलांबाय थादो लेट्स गो ओरैनोथ' मम'खौ आं जाफेरबाय बान्दा कबिजों माबा माबि बिदि होनानै किन्तु नोंसोर मालाबा जाफेरदोंना मुदुफुलजों जोंहा मुदुफुलजोंनो बांसिन जायो ओमफ्राय सोर मोनजाफेराखै ट्राइ खालामबानो जाबाय ओमफ्राय उनाव आङो बेवहाय मम'नि थाखाय मा नांगौ बेखिनिखौ गासैखौबो इनग्रेडियेन्ट्सखौ मोनसेनि उनाव माबा खालामजोब्बाय हाजोब्बाय ओमफ्राय उनाव सामब्राम गुफुर पियास थाइबें जि थाइबेंबो होफागोन आं बेनो ओमफ्राय उनाव साफानो थाइबेंखौ ओमफ्राय बाखि सबखौबोहाय साफा सुनानै लानानै बेनिफ्राय आं बे थाइबेंखौ सुरखिगोन सुरखिबाय ओमफ्राय बेनि दैखौ सेरनानै लागोन नङाबा दै लेले जागोन बेनि उनाव बे माबाखौ मुदुफुलखौ मोजाङै हाखावनानै साफानो बे सिंनि बुस्थुफोरखौ सिङाव बेगर थानायखौ माबा बेनि उनाव सुरखिबानो जाबाय फिसा एकदम फिसाजों ओमफ्राय बेहाय हाइजेंखौबो सुरखिबाय सामब्राम गुफुर ओमफ्राय बेखौबो सुरखिबाय जोङो ओमफ्राय बेनि उनाव पियासखौ फिसा होबाय मेगन हाबजोब्बाय आंना पियासा
दासुबाय ए अवस्था माते बाप रे अरे मुझे चक्कर आने लग गया अब अरे वो लड़की चले मेंजोब्बाय ओमफ्राय आं नाखांबाय आटा नङा मैदा बिराद खस्थ' एसे गोरा नानांगौ जायोना माबानिखौ मम'नि आटाखौ जायखौ नाखांबाय दस्रा खामानिया जाजोबगौ मानि बेखौ दसे दोनगोन बेनि उनावसो नागोन बेबो मानसि सुदोङो नै बेखौ दा नागोन दाथ' नोंसोर सानैल' बायदि नुदों खिन्थु ए सासे मानसि दंबो खस्थ' खालामग्रा नैनि आखाया टिभि गैयाबानो बे भिडिअ'आव जायामोन बेबो दंफायो बेबो जागोन सबनि दंखायो दंनाया थेवबाबो दोनबावबाय ओमफ्राय जोबसिगोन एबार फाइनाल नै माबायो नोंसिनि भाषायावबा मा होनो जोंथ' बेखौ मिथिला जोंनि भाषायाव खिन्थु जों गंगार दुन्दिया होनो मस्ला बिलाइ ओरैनो माबा होननायखौ करियान्डारबो जाहैयो माने मिन्ट बियो मोनसे जायखिजाया मिन्ट बियो बेखौ मिन्ट लिफ होनगोन ना मिन्ट दंफांखौ होनगोन मिथिला खिन्थु दंफाङानो बिलाइ गोजाखा लेकिन 1 सेकेन्ड टाइमाबो नै 10ता गोजों जाबाय नोंथांमोन नै 10ता जाबाय ओमफ्राय माबाया बेखौ सदा होननानै थगायबाबो नोंथांमोना मिथिनाय नङा खिन्थु जों थगाया बे संख्रिसो ओइ मोदोमो खिन्थु बानलु खेबजाङा मम' सुबाव बेखौ नैसिबांल' होनांगौ आखायाव हनै एसे बोखारफिनदो नै नाय बेसेबां होनांगौ ओइ देखायासैबो आं गाया नै सया सस नै लेट बानलु थब्रा नोंसिनाव जोंनाव मा होनो मिथिया जोंनाव खिन्थु बेखौ बानलु सिब्र' होनो गिदिरथार जागोन ना खुरैसोबाबो मोनसे खुरै दङ ना जाहानाव सुपनि बेयो दाउ सपारिखौ सुपाव होगोन हाराखिनिखौ बासिना दोननाय ओमफ्राय थांगोन पियास थांगोन बेहाय जोगलावरि गंगार दुन्दिया माइसुन्द्रि ओमफ्राय पुदिना
जाबाय लाइखौ उनाव हैनोसै ओमफ्राय ओरैबायदि गाज्रि बे लाइनाबो लाइननि प्रब्लेमनि थाखाय जों आधा भिडिअखौ शुटखौनो खालामनो हायासै ओमफ्राय मम' मोननायावसो लानो गोनां जाबाय ओमफ्राय दा मोनबाय जोङो ओमफ्राय उनाव आंनि सबसे माने फेभरेट ममेन्टआनो बे जाबाय टेस्ट खालामनाय आं बिराद मा होनो बेखौ एकदमबारे बेखौ नेबाय थायो बे मोनसे ममेन्टखौ टेस्ट खालामनो खालामथारदोनाय लाइखौ बायदि टेस्ट खालाम क्या बोला तूने गोनां जादों मात्र माबाया एसे बारा जादों मा होनो इखो गलमरिसा एसे बारा जादों बाखि थिगानो दं खिन्थु सस गैयैहाय आं बारा जानो गोथाव मोनो सस गैयाबाथाय आरो बांद्राय बुरजानायनि थाखाय चाटनिबो बानायनाय जायासै स' गाइस बेफोरखौ बाद होदो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनखौ प्रेस खालामना हो जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ नोंथांमोननिसिम थाङो एन्ड लोगो मोनलायगोन बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ होमब्लासिमहालागै मोजाङै था गोजोनै था बाय बाय